नाथाय राजखान्थि खालामनायनि मुङाव बबेबा मोनसे एकर्डनि गेजेरजों बबेबा ओनसोला एबा जोंनि ओनसोला हाबनो नागिरनायखौ बेखौ हेंथा होनायखौ जों माब्लाबा गनायना लानो हाया आरो बेबायदि दैदेनगिरिखौ जोङो दैदेनगिरि होननानै साना। जोंहा सन्देह दङ बिथाङा सासे बारग' BEEO जालायनानै बिथांनि खुगानिफ्राय जे बेबायदि बाथ्राया ओंखारदों बिथाङा नंगुबैयै सासे गोरों सुबुं नङा होननानै जोंहा सन्देह दङ। मैयानिफ्राय ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मोनसे प्रेस मिट खौ भाइरेल जानाय नुदों। बेनो जाहैबाय अमरस ब्रह्म बारग' BEEO बिथाङा माखासे सुबुंफोरखौ लानानै जिथु प्रेस मिट खालामदों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जिथु BTR एकर्ड बे एकर्डखौ बिथाङा गावबायदि साब्रैसो लोगो मोनबावनायमोनबा सावगोन होननानै बुंदों। बे बुंनाय बाथ्राखौ जोङो बिश्वनाथ जिल्लानि थागिबि बर' फिसा जानानै जों गोख्रों रावजों सोंखारि हरो आरो बेफोरबायदि बुंनायनिफ्राय बिथांखौ गोजानाव थानांगौ होननानै जोङो साग्रिद खालामहरो। मानोना जोङो सिगाङाव जा मोननै एकर्ड जालांबाय बे एकर्डखौबो जों बिश्वनाथबासि एबा सनितपुरबासि हिसाबै जों सन्मान होबोदों। अथ'स' जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि दरसेबो गामिया बे एकर्डनि गेजेरजों हाबसनाखैब्लाबो जोङो बे एकर्डखौ बर'निनो मोनसे गोजोन गोरोबथा एबा एकर्ड होननानै जोङो मान होबोदों। थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो एकर्डखौ जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा मान होबोदों आरो नैबे थामथि गोरोबथा गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे बर' ओनसोलफ्रा एबा बर' गामिफ्रा हाबनो थांगासिनो दं एबा अलरेडि माखासे गामिफ्रा नटिफिकेसन जाबाय एबा हाबसनबाय। बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। नाथाय मैयानि प्रेस मिटआव जों जा नुबाय बेखौ नुनानै जों खोब दुखु नांदों आरो जोङो रागा जोंनो ओंखारदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय मोननै एकर्डआव जोङो जिबायदि थालांदोंमोन जोङो हाबनो लुबैसेयावबो जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामिफ्रा दरसेबो हाबाखैमोन। जोङो जिथु सुबिदा मोननांगौमोन बेबायदि सुबिदा एबा खाबुफोरखौ जों मोनबोआखैमोन। बिथांमोना मिथिया जानांगौ जों सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा माबायदि दुखु जाल्लायाव रायजो जानानै दङ। हादान ओनसोलाव जों बेसे हालाय हाफायै जों रायजो जानांदों। जोङो ना बेयाव लामा सामानि सुबिदा दङ ना पन्सायती राज दङ ना बिदिनो गुबुन गुबुन डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ जों मोननो हादों। बेफोर जों गासैनिफ्रायबो जों बन्चित जानानै दं। बिथांमोना बेखौ गाव गावनि न'आव थानानै गाव गावनि ओनसोलाव थानानै जों सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा जे बेसे दुखु जाल्लायाव रायजो जानानै दङ बिथांमोना बेखौ मिथिया। नाथाय दिनै बिथांमोना नैबे थामथि एकर्डनि गेजेरजों जोंनि ओनसोला हाबनो नागिरनायखौ बिथांमोना जे जि बाजानाय दिन्थिदों बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। आरो जों सानो बिथांमोना बबेबा राजखान्थि हान्जाजों दैदेनजानाय एबा पलिटिकेल मटिभेटेड जानानै बे स्पिचखौ बुंदों। जोंहा राजखान्थि खालामनायाव बबेबा राजखान्थि हान्जानि जानानै माबा मोनसे बिबुंथि लाखिनायाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय राजखान्थि खालामनायनि मुङाव बबेबा मोनसे एकर्डनि गेजेरजों बबेबा ओनसोला एबा जोंनि ओनसोला हाबनो नागिरनायखौ बेखौ हेंथा होनायखौ जों माब्लाबा गनायना लानो हाया आरो बेबायदि दैदेनगिरिखौ जोङो दैदेनगिरि होननानै साना। जोंहा सन्देह दङ बिथाङा सासे बारग' BEEO जालायनानै बिथांनि खुगानिफ्राय जे बेबायदि बाथ्राया ओंखारदों बिथाङा नंगुबैयै सासे गोरों सुबुं नङा होननानै जोंहा सन्देह दङ। मानोना सासे गोरों सुबुंनि खुगानिफ्राय बेबायदि मोनसे एकर्डखौ सावनो ओंखारनाय आरजाथावै बाथ्रा बुंनाया बे सासे गोरों मानसिनि खुगायाव माब्लाबाबो समाया। दा बेखायनो जों बिथांखौ बिश्वनाथ जिल्लानि सासे थागिबि हिसाबै बा बर' हिसाबै बिथांखौ जोङो सोंखारियो गोख्रों रावजों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि बिबुंथिनिफ्राय जाहाथे बिथाङा गोजानाव थायो बेखिनिखौ जोङो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' जानानै जों खावलायहरो। आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो थांनाय बेसेबा गोलाव बोसोर जिथु सोमावसारनाय NDFBनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाबो जाय सोमावसारनायनि गोहोमा जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावनो बांसिन गोलैदोंमोन। जाय सोमावसारनायनि समाव जों बे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजोफ्रा गोबां दुखु जाल्ला एबा खस्थ' सैनांदोंमोन। सोमावसारनायनि बाहागो हिसाबै जों बेफोर गासैखौबो सहायबोदोंमोन। नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों NDFB बिदा फंबाय बिथांमोनहाबो एबा मानगोनां बिथांमोनहाबो दिनै गाव गावनि न'आव बिमा बिफाजों आलो गोजोनै थानो हादों, बिसि फिसाजों थानो हादों, लोगोसे माखासे खामानिफोर मावनो हादों आरो लोगोसे बिथांमोननि जिथु मोननो गोनां माखासे
मोनथायफोर बेखौ मोनजोबाखैब्लाबो बिथांमोना पर्यायक्रमै मोनलांगासिनो दङ आरो जों आसा खालामदों उननि समफ्राव बिथांमोननि जेसेबां जेंनाफोर दङ जेरै हमना ला माखासे जोबथेसालियाव थानाय केडारफोर दङ मानगोनां गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथां दङ दा बै एकर्डनि गेजेरजोंसो बिथाङा गयोब्ला गगोन बेखौ जों फोथायनो हायो दा बिनिखायनो नैबे गोरोबथानि गेजेरजों जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव गोजोना फैदों मोनसे समाव जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव जोङो उदाङै जों बेरायनो हायामोन जोङो उदाङै बाथ्रा बुंनो हायामोन जोंहा बेबायदि मोनसे थासारि दङमोन दा बिनिखायनो नैबे गोरोबथानि गेजेरजों जों बेफोर थासारिनिफ्राय जों रेजें जादों आरो जोङो नैबे गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो माखासे जोङो खाबु एबा सुबिदाफोरखौ मोननो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै माखासे सुबुंफ्रा होनबाय थादों सनितपुर आरो बिश्वनाथाव 46 खानल' गामि दं होननानै दङ नामा होननानै सोंदों दा बेखौनो लानानै सोरबा बायदिया मा होनना बुंदों बे गोरोबथाखौ गोबां थार्ड क्लास बा गुबुन गुबुन माबा मुं होनानै बुंदों नाथाय गोरोबथानि दफाफोर मावफुंनो थाखाय सम नांगौ आरो सम नांगौ होननानै जोङो मिथियो दा जायनि जाहोनाव दा 41 खान गामिया डिक्लेयार जाबाय आरो बे 41 खान गामिनि गेजेरावनो माखासे फिसा फिसा गामिफ्रा थायो गामिफ्रा हाबसनगोन बेखौ जोङो फोथायनो हायो आरो जिहेतु माखासे गामिया जोङो फरेस्ट डुवेलार एक्ट मथै जोङो माखासे राइट्सखौ मोनफुंजोबाखै बा एसे माखासे खामानिया आद्रा थाबावनाय हिसाबै जानांगौ नैबे गामिखौ जों खेबसेयैनो फोसावनायाव माबा मोनसे एसे टेक्निकेल प्रब्लेम जादों दा बेखौ जों मोजाङै मिथियो दा बेनिखायनो बावैसो समनि उनावनो एबा साननैसो उनावनो हयथ' जों जि आद्रा थानाय गामिफोर बे आद्रा थानाय गामिफ्रा गासैबो हाबजोबगोन एबा नटिफिकेसन जाजोबगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ दा जोबथारनायाव बिथां अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जोङो खावलायगोन जाहाथे बिथाङा सासे गोरों हिसाबै जों गोरों हिसाबै बिथांखौ मान होयो गोरों हिसाबै बिथाङा गावनि मान सन्मानखौ लाखियो सोरनिबा इन्स्टिगेट खालामनायाव एबा सोरनिबा थुलुंगायाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेननायाव बिथाङा जाहाथे आरजाथावै बाथ्रा बुंनानै जों सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरखौ दुखु होआ लाजिफोन दाखालि बावै मानगोनां अमर सिंह ब्रह्म बिथाङा BTR एकर्डखौ लानानै बिथांमोना प्रेस मिट खुंनायनि गेजेरजों जि माखासे बाथ्राखौ बुंबाय BTR एकर्डखौ गावबायदि साब्रैसो सुबुं थायोब्लानो सावनानै गारसिगौमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा दा गोबां सम जों नायबोबाय थादों गोबां सम जोङो नुनानैब्लाबो सिरि थाबोबाय थादोंमोन सम आरो खाबुआ जेब्ला फैगोन अब्ला जों माखासे बाथ्राखौ बुंगोन समाव बुंगोन होनना दंबाय थायोमोन दा बिथाङा BTR एकर्डनि सायाव जिबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै आरो जों जि जायगायाव दङ बे जाहैबाय जोंना सतिया समस्तिमोन बावैसो गोदान जि फोसावनाय बेयाव जोङो बिश्वनाथ समस्तियाव हाबबाय गोबां नाजानायनि गेजेरजों नाथाय जों सिगाङाव सतिया समस्तियावमोन दा बिथां अमर सिंह ब्रह्मआ BTR एकर्डखौ जिबायदि सावनो होनदों दा बिथाङा गाव हारसिं बिजिरनानै गाव हारसिंनिल' बाथ्राखौ साननानै बिथाङा सावनो होनदों ना बले जोंनि सारा आसामावनो थानाय बर' माहारिनि जेंना जेंगोनाफोरनि सायाव मोजाङै बिजिरनानै बाथ्राखौ बुंदों जों बेखौ बुजिस'नो हायाखै बिथाङा BTR एकर्डखौ सावनो होननानै बुंदों किन्तु बिनि सिगां माखासे समाव जिहेतु बर'नि गेजेराव मोनथाम एकर्ड जानानै थांबाय 1993आव BAC 2003 मायथाइयाव BTC बिनि उनाव 2020 मायथाइयाव BTR एकर्ड थामथि एकर्ड जानानै थांबाय सिगांनि मोननै एकर्ड जि जानानै थांबाय बे मोननै एकर्डआव जों सनितपुरबासि हिसाबै आरो दिनैनि दिनाव जों सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै जों दिनै मा अबस्थायाव दङ बेखौ बिथाङा मोजाङै मिथिया जानांगौ जोंनि सायाव मोजाङै नलेज गैया जानांगौ जों मा अबस्थायाव थांनानै दङ जों माबायदि मावनानै जानानै दङ बेसेबां जोङो सैज्य खालामनानै सोरजोंबा सालायजानानै सोरनिबा गादब जानायाव थानानै जों थांनानै दङ दा बिनिखायनो बर'नि जेसेबांखि दैदेनगिरि थाया मानो दैदेनगिरिफ्रा लिडार बायदि दैदेनगिरि बायदि बाथ्राखौ बुंनाया मोजां सासे दैदेनगिरिनि खुगायाव अर फोजोंनाया फैनो नाङा सासे दैदेनगिरि एबा लिडारा अरखौ खोमोरनोसो नाजानांगौ आरो जेंनाखौ सुस्रांनोसो नाजानांगौ दा जोंनि गेजेराव जों नुबाय थादों BTR एकर्ड जानायनि उनाव गावबा गाव पलिटिकेल लाबालाबखौ लानानै माखासे सुबुंफ्रा बाथ्रा बुङो
खायसे जुक्तिजोंनो बुङोब्लाबो बिथांमोना अल इन अल माखासे बाथ्राफोरखौ बिजिरनानै बुंदों होनना जों साना। मानोना सिगाङाव जि मोननै एकर्ड जानानै थांबाय बेयाव जोङो सनितपुरनि जानानै आरो बिश्वनाथनि जानानै जेबो नायफिनजाखायाखै। बिनि उनावबो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा BTC आव चिफ जानानै सालायबाय थादोंमोन बे समावबो आसामनिफ्राय 3 मन्थ्रि जानानै थांबाय BTC नि सिङाव थानाय बेन्दोङाव थानाय बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय। अब्लासिमबो जोङो गोबां उसुबिदायाव रायजो जानानै थाबाय। दा जों जि जायगायाव दङ बे जायगायाव जोङो ना पन्सायतआव भट होनो मोनो, ना गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे स्किम मोनो, ना बले जोंनो थांना थानायनि थाखाय माबा मोनसे सुजुग सुबिदा सोरबाया हरो। जों दुखु मोनदों। सिगां समाव जायफोर लिडारफ्रा हाबसोनानै दङमोन, जायफोर दैदेनगिरिफ्रा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बाथ्राफोरखौनो रायखाङामोन, सारा आसामनि बर'फोर थांना थानाय जायगानि बाथ्राफोरखौ लानानै गासैखौबो बोनथुमनानै खामानि मावनायनि बाथ्राखौ जोङो बुंनायखौनो फ्राय नुवामोन। बेबायदि दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव ओंखारनानै जिबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोनाबो मोन्थाय दं बुंनायनि। नाथाय बाथ्राया जाहैबाय अन कन्डिशन माखासे बाथ्राफोरखौ साननानै बुंनाया मोजां आरो माखासे खामानिफोरखौ मावनाया मोजां। जों दा नुबाय थादों इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ, इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल होननानै। दा जोङो खौसे गसंनानै जे एकर्ड खालामबाय बेखौ बिश्वनाथ आरो सनितपुरखौबो सोसननानै जिबायदि कन्डिशननि गेजेरजों आग बारायबाय थानो नागिरदों बेयाव मदद होनो नागारै गावजों गाव हेंथा होलायबाय थानानै उसुबिदा खोख्लैलायबाय थानानै दिनैनि जाय रुलिं गभर्नमेन्टआव दङ आसामाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिबायदि खायदा कौशलनि गेजेरजों माखासे हाबाखौ मावो, जिबायदि सामलायो, बे समाव जोंनि बर'नि गासै आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा खौसे जानानै खौसे बाथ्रा बुंनानै जों जेरै हायो हाबा मावनाया गोनां होननानै जों सानदों। मानोना जोंनिख्रुइ जायफोरखौ जोङो एसे उनाव दोननानै बाथ्रा रायलायनो नागिरो बैबायदि माखासे हारिया खौसे देखायनानै बायदि रोखोम सुजुग सुबिदाफोरखौ मोननो हमदों, जेरै फरायसालिनो आरो बायदिसिना गभर्नमेन्टनि स्किमनो फान्डनो बायदि रोखोमखौ गोरलैयैनो मोनबाय थानायखौ जों नुदों। खिन्थु जों दिनैसिमबो सोलोंथाइनि सुजुग सुबिदानिफ्राय बन्चित जानानै दङ। पन्सायत होनो मोना, मोनसेबो स्किम फान्ड गभर्नमेन्टनिफ्राय मोना, जेबो जोंनिसिम इमप्लिमेन्ट जाफैया। बेनिखायनो जोबथा जोंनि मोनसे बिसास जों लाबाय थादों दासिम, बे जाहैबाय BTR एकर्डनि गेजेरजों जोंहा माबा मोनसे सिजिल जानो फैगासिनो दं। बेसेबां सिजिल जानानै जों बेसेबां डेभेलप जायो जाया जों मावनायनि उनाव बुंनाया मोजां। खिन्थु जोंनिया दानो जोंखौ बाद होनानै सिरि हाबसोनानै थाग्रा दैदेनगिरिफ्रा आफादफ्रा दानो जेबो जाया, लाब गैया, सावनानै गारगोन होननानै बाथ्रा बुंबाय थानो नागिरोब्ला बेयाव खिन्थु जोंनि थाखाय जेबो मोजां लाबोनो हानाय नङा। बेनिखायनो आं खावलायदों बिथांमोना जोंनि जेंनाखौबो एसे बुजिहर, जों मा हालोदाव दं बेखौबो बिथांमोना एसे नायनानैसो बाथ्राखौ बुं। आं दहायबो बुंखादों जे दैदेनगिरिफोरनि रावा अर सुनानै होनाय नङा, दैदेनगिरिफोरनि रावा जाहैबाय अरखौ खोमोरनाय जानांगौ। जेंनाखौ बारायहोनो नाङा, जेंनाखौ खमायनोसो नांगौ। दा बिनिखायनो जोंनिफ्राय खावलायदों, स्पेसियेलि जों बिश्वनाथनि जानानै खावलायदों, नोंथांमोना गावजों गाव नांलायबाय थानायखौ दोननानै जों जि जेंनायाव बोसोर बोसोर भुगिनानै थाबाय, जोङो गोदोसोनानै थानांबाय, सोबख'जाबाय, थगायजाबाय, सुसिजाबाय, बिनिफ्राय जोङो बारग'नायनि मा राहा दिहुननो हायो, मा बिकल्प मोनसे बेबस्था नोंथांमोना लानो हायो, बेखौसो नोंथांमोना अननानै हाबा मावगोन, बेखौ जों बिश्वनाथनिफ्राय खावलायहरदों।